बेखौनो बुंनो सानो जेनेबा बेनिफ्राय थांनानै आइयाबो इयुनाव माबा मोनसे मोजां खामानि मावनानै साक्सेस जानो हाथों आरो जाबाय दे no no गोथाव जादों अमा बेदर पार्टि जानायनि जाहोनानो जाहैबाय नैबे आगैया गाबोन थांसिगोन गाबोन बिदाय लासिगोन आरोना लोगोफोर मा खालामनो बेदरखौ बेयावसो जायोनो लाइ बिलाइयाव खालि बिफांनि बिलाइयाव गाइस दायो खानानि रेडि फार्स्टआवनो जोङो बे अमा बिथै ना मा होनो सुपारि जाग्रोना लानोसै वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल खुलुमबाय बयनिसिमबो मा खथना जादियो जय खाना मोनजानायनि जय अमा बिथै जानायनि नोंसोरनि रुमाव ओंखारसि संनानै सोरनाय जय अमा बेदर मोसादोंनि लागाव जय जुमाय लाबनायनि जय जुमाया हिदी जायो पार्टी ओमफ्राय लोगोफोर दिनै पार्टी जानायनि जाहोनानो जाहैबाय नैबे आगैया गाबोन थांसिगोन गाबोन बिदाय लासिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय गासै ग्रुपआवबो माने बिदि थांनोसैयाव जोङो जमा खाना जानाय जायो नालाय ओमफ्रायो नैसोर आगैमोना प्रेक्टिसनि थाखाय साननैसो थागोन अब्ला माने एडभान्स खानाखौ जाना थाखानोसै सार्टिफिकेटखौबो एडभान्स होखाबाय नैबे आगैया हारसिं थांनो गोनां जासिगोन ना बेनि थाखाय जों एडभान्स खालामग्रोबाय आरोना बुमिया बेदर जायानो मालाय जागोन ना जाया जादो आरो गेस्ट्रिक टेब्लेट लायदो लोगोफोर गाइस शुरू हो गया हमारा पार्टी देखो हमारा पार्टी कैसा हुआ इधर देखिए ओमफ्राय लोगोफोर दायो फिसायैनो जोङो पार्टी खालामबाय गासिबो ज'नो ओमफ्राय गाज्रि दा मोनसै बेफोरखौ जेबो दा सानसै मानो होनोबा नैबे जोङो गिलासाव लानाया गाइखेर दाखासो आरोना लोगोफोर लादो जादो no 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 थ' लोगोफोर दायो खोमसिबाय आरोना बिनिफ्राय जोंनिया आगैमोना माने एकदम ओंखाम जानाय बिराद लाहार फाहार रेडि वान काबादि माथो जेबोआनो गैया गैथ'आ लाबगोनसो नायनो बिराद लाजि बिथाङा जोंनिया आगै जानोसै ने रंगिनासो मानसि फिसा बियो मानसि फिसानो आं जोंनि खाथिनिनो मा होनदो मेगना उरुना फैदो मानसिया उरुना फैयाखै थ' जोंनिया बियासआ बिथिंलाय राइफल लादो आरो ना नै बिथा बासिगोन राइफलखौ बिदि लादो ओमफ्राय बिसोरो जा न'निया मावगोना हायाखै नालाय खामानिखौ बेनिफ्राय जोंनिया आगैया मावना होदों आरो ना हाबादि हायना हो आगैया दे मा होदो अनलासो ना अनला जानो होनदोंमोन ना जोङो ने
बा जोंनिया गैया बानलु गिदिर फिस्रानो खोना ना जाखाना नोङो आं जायो जानायालाय दालां बानलुआ दङ देन्जार थ' जोंनिया गैया नै बिथिं आरो निम्बु रानदो ना थ' लोगोफोर जोंहा बिथाङा आयं हटेलाव दिनै लास्ट आरो ना थ' गाबोन मोनजालांगोन लाङा आसा गैया मानो होनबा फुङावनो थांनांगो बेनिफ्राय आयं हटेलाव सासेयाबो लास्ट जागोन नामा बैयो जागोन आयं हटेलाव नोंबो लास्ट जागोन नामा जागोन बिथाङाबो लास्ट जासिगोन आरो ना जानायखौ होनाखै आङो थांगोन नामा होनदों नोंखौ गाबोन समफोर बिथाङा समफोरावसो थांसिगोन थारमाने खानसे मोनजाबावगोन आं हटेलाव आंनो सबबो बेदरखौ हरदे आं एसे बुरजायैनो जाना थांसै नामा आंनो हो ओंखामा माबायदि जादों गोथाव जादों अमा बेदर आरो मा अनला Yummy. दे जालाय खेबसे गोथाव जादोंना जोंनिया मानसि फिसा गोथाव सोरनि भागो जागासिनो सोरनि भागो एवदों माखासे दे जादो जागायाखै जादो होमबा जोंबो जाहैनोसै गाइस हख्लायबाय बेदर जाया होननायानो मा जाखो हख्लायबायना मानसियाबो गैयाना मा जादों नाङा नांगौ मोजांबायना थाबाय खोबाब जाबाय आरो डिसखौ सोलायनायामोन बिथाङा बेदर जाया होनदोंमोन जाबाय साननैसो जाथ'वा ना लाबलायमोन बिदिनि थाखाय ससेल' बाथोन देनांसिगोन गाइस माबोरै खानाया पेटु मोजां ना खबरा गुड मर्निं लोगोफोर समा जाबाय 7टा थ' दायो माने आगैमोना ओंखाम जागासिनो थांसिगोन आरोना सासे थ' नायलांबाय थादो बिथांमोना जाखांदोंना जाखाङाखै दिनै सोरांनाय लोगो लोगो भिडिअ खालामबाय मानो जाखो फुङावनो माथो रं बिरं नुदो नोंना मानो जाजोबासै जाजोबनाङो दे नायनो जा मानसि फिसाखौ बुथे नुदो दख' गाबदो नामा थिगसे एरैबालाय बोरै जानो टामावनो नुदो जाहाखैना नोंसोरो दे मा होनो गोलैनाया दिनैसो जादों आंना उफ्लेना गोलैनाया ओइ एक्सुवेलि मा जामारखो नोंसोरो दालि ओंख्रै ओमफ्राय मैयानि अमा बिखा अनलाबो ओमफ्राय इ सासेया माने थुला जियोसै नाखौ नायदो थारमाने थोरसिखौ नामा बिराद लाजि थ' बेना गेटआबा बेनो आरोना बिदिनो थांगोनबा एकदम इयावनो सिलायनाय गोजा गांनैबो मोजां नुदो गाबनो ओंखारदो सेसे गाबा गोदान सालार गाबलालै नैलै रेडि जादो लानानै देखायनोसै नामा नोङो 7टा जाबाय नै ट्रेना दोङो 8:20 दै खाथि माबा जायाखै मा होनो इखो हासिनानै माबा गस्ला सिलायबायना इखो ओरै लालांनाय माबायदि बा माने बिनि खावसे बाहागोखौ बियो गस्ला बानायबाय ओमफ्राय खावसे बाहागोखौ बिदि लालांसिगोन आरोना बिथाङा बरिया 7टा ग्रोब बेनिफ्राय जोंहा मानसि फिसाया मा सिलायगासिनो थाय जोंनिया आलासिखौ बिखा खालाम मोनलायसिगोनथ' आरो हटेले थांनो
खावखौ लोगो धज्य खाव इखौ लाखि दाय आरो गुबुननि बाथ्रा जिबुनो खोनासंनो नाङा जिहेतु इदिबोथ' सवालि गायाव फैबा हाबबाय दै फैबा हाबबाय नों हाबनायखौ जों हाबगारगोन नामा थांदे बिदाय बिथाङा आगैया सनितपुरनिया दिन थांसिगोन आरोना थ' बाखि साननैसो थाना थांगोन ओमफ्राय ट्रेनजों थांगोन ट्रेना रङियाव गाखोहैनांसिगोन 8:20आवहाय थ' बियो मथा मथि बेलासिसो मोनहैगोन आरोना बगिनदि स्टेसनाव ओंखारगोन बिथाङा थालांगोन दै माबा माबि आगै जाबाय दे gitu dia thang ba cái đấy ơi thằng con nó thôi đang mẹ mình sẽ vung đến बेखौनो बुंनो सानो जेनेबा बेनिफ्राय थांनानै आइया बै इयुनाव माबा मोनसे मोजां खामानि मावनानै साक्सेस जानो हाथों आरो जा थांखि लाना फैदोंमोन बे थांखिया जाफुंथों ओमफ्राय मा होनो लोगोफोर माने जेब्ला बिनानावमोना थाङो बोरैबा नाङो आरोना ओमफ्राय लोगोफोराबो मिनि खुसि थायो मायो ओमफ्राय नैबे थांनाया बिराद मिनि खुसि थायोमोन आरोना ओमफ्राय दा इसोर 6 जनमोन 6 जननि सासे थांबाय बे माने एसे थाबनो थांनो गोनां जाबाय अब्लाबो थाबनो थांग्रोबाबो माने क्लास खिनिखौ जाखिनिखौ रोंनांगौमोन जाखिनिखौ मोननांगौमोन बेखिनिखौ मोनजोबनायनि थाखाय रोंजोबनायनि थाखायसो जोंबो हेंगार हरनाय जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो साबा दंबाय आगैमोना ओमफ्राय बिसोरबो साननैसो प्रेक्टिस खालामना थांसिगोन आरोना बिसोरनियाबो जाखिनिखौ रोंनांगौ जाखिनिखौ माने क्लास खालामनांगौ जोंनिया इसोरो क्लियार जाखाजोब्बाय बाट इसोर एसे प्रेक्टिस नांबावगौ होननानै साननैसो थागोन आरोना लोगोफोर बिसोरबो साननैसोनि उनाव थांसिगोन थ' दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै मानो होनोबा दिनैथ' सानसे माने एसे स्रि मोनो आरोना सिरि जासिगोन नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय लोगोफोर